जानो गोसो जादों दिनै नोंथांमोना नायलांबाय थादो जानायखौ अननानै जानो लुगैना आरो गोमला गोमलिथारना बोथोरा अखा हानायनि बोथोर जाफिनलायसिगोन ना नै आरो मा हाबावनोसै मास मोननैल'सै मोनथाम बेनि उनावनो अखा हानाय बोथोर जाफिनलायसिगोन गाइस मोनबाय थासिगोन बिदि गोदैखौ जानो मोनसिगोन दाखालिसो बिराद माखासे दंमोन आरोना बे फिथाइया ओमफ्राय मैया लांब्रबजोबखो फिथाइयानो खम जानो थाजोब्बाय आरो जि बरिया जानो सानदोंमोन आरोना गुबुन गुबुनफोरा गैथारला फिथाइखौनो नुला एसेल'सो दंसै Halo. Halo. Mas sering-sering update. Halo. Mas sering-sering update. Main game ni boleh. Mathw.
Budi rasanya. Ah, Ay, pura. bueno. Mana? Ini kena di sana. Nyaman ini menilai segala gini mana? Mana juga. Hah? Ah, terpuruk juga ini, bro. Macam tu game boleh ya kabar. Menilai segala apa ya? Apa? Yang ini ya. Halo. Halo. Halo.
Halo, halo. Halo, halo. Berapa gini, Mak? Halo, halo. Berapa gini, Mak? Dakhli komen yang reply ndak dapat. Hello, Nelson. Welcome. Dakhli komen yang reply ndak dapat. Dong जिरायना दुब्लि खाथियाव दसे चेनेल चेक खालामदों र'। Bersama. Duri खोन्दायो Ganda no. बबेनि बबेनि सिरिनाय Remon. Serne no hanese. होद गोख्रैसो Bukan orang. होद जा Hello, Glory, welcome. नेरसोननिया आंनाव माबा दंना गैया नायनि र' सापर्टआव खिन्थु बेलेग गैयामोन आरोना सर्ट भिडिअ होबाय बायदोंमोन नामा सर्ट भिडिअ नायबोला माने बेल आइकन थुजायाना ग्ल'रिनियाथ' बेखौनो दंखायोदां बेनो थिगानो गोलोम बोथोर मोनफैहांबायना बिराद गरम नांहांदोंसै मा बोरै जाखो बेलाय This message is held for you आं जिके भिडिअ लाबोनोसै ब्र' मा होनो माबा हाइट ओंखारदों अके लाबो ब्र' लाबो सापर्ट दं सापर्ट खालामगोन मा मोनसे जादों आंना जोंना फिउसन फैथारा ना
आंना आंनाबो बिदिनोलै भिडिअखौनो होनाय जाथारा आंनाबो गोबाव गोबावजोंसो भिडिअ बानायनाय जायो भिडिअ बानायब्लाबो आरो भिउसआनो फैबाङा नालाय गोदान समावलाय बयनाबो बिदिनो जायो लासै लासैसो बारायलाङोना खैथा भिडिअ नोंनाथ' मोनब्रैल'सो माथो भिडिअ'आनो मोनब्रैयावनो 1.03K माब्ला बानायनायबा चेनेलखौ थिगानो दं नोंना ग्र' जागोन थाबनो गैया आंनाव वाच टाइमानो माबा काउन्ट जाथ्राबा माने मायाव गुबुन मोनसे वेबसाइटआव नायबोला एसे दावखोनाय खिथियो आरो माने ओमफ्राय वाइटि स्टुडिअ दावखोनायानो खिथिथारा ओमफ्राय क्रमावबो खिथिया 42 माने 1342 रखमल'सो खिथिबाय थायो वाच टाइम खारो सर्ट भिडिअ'निखौ काउन्ट खालामा नैबे माहायाव लास्ट मान्थआव 90 आवार्स खिथिदो माने थेवबो काउन्ट जायाखै मानोबा बिदि जादोंबा अ भिडिअ दानजोब्बाय नामा मानोथो दानजोबखो भिडिअखौलाय एक घन्टानि भिडिअ माने जोंना नेटनि थाखायनो आपलड खालामनो हायाना बिराद एमबि जायो आरो 5 मिनिटनि भिडिअखौनो थाब आपलड खालामनो हाया मथेबा दुब्लि गेजेरफोरथिंनो थाबायहैलाबायनाङो नायजायो लाइभफोर नायबोला आरो नांथाजोबो सोरनिबा कमेन्टखौनो थाब नुवा टाउनाव जोंना टाउनावबो बारा स्पिड जायालै टंलायाव माने बाय स्ल' जायो मानोबा बिदि बै पानेरियावबा बिराद मोजां आरो बिराद स्पिड जायो आपलड खालामनाया थाब आपलड जाथों होननानै कुवालिटिखौनो खमायो बिदि आरो भिडिअ मोजांखौनो नुवा नोंथांनाव माबाफोर एप्स दङ नामा जे भिडिअआ माने कुवालिटिया हाइ कुवालिटि होनो थानाय ओमफ्राय फाइल साइजआ आन्था खम जानाय एमबि खान्दा खम खालामनो हानाय आंनाव मोनसे एप्स दङ दंनायालाय थेवबो कुवालिटिया बाहाय खमियो आरो बेजों एमबिखौ खमायबानो कुवालिटियाबो एसे खमायफायो स्क्रिना मानो बिदि जादोंबा मानो लोरिबाय थादों आंना नंगौ नामा एमबि बुरजा खालामबाथ' मोजां जायो र' भिडिअ कुवालिटिया साफायैनो थायो खिन्थु आपलड होनायानो जोंनिया एमबि बुरजाबा थाब जायाना बिराद गोबाव नाङो वाइफाइजों स्पिड जायो आरो ना
नोंथांनियालाय वाच टाइमफोरा कमप्लिट जाजोब्बाय दां ना जाजोबाखै? नंगौ नामा? टाइमानो आसोला साबसक्राइबारथ' भिडिअ'आसो आसोल आरो वाच टाइमा आंथ' नैबे चेनेला बिराद गोबाव जाबाय 2019आव बानायनाय। सिगां भिडिअ थाब थाब होबाय थानायाव एसे भिउस बारायदोंमोन। भिडिअखौनो होनाय जायासैना गेजेराव ओमफ्राय दा ब्लग भिडिअसो बानायग्रा खालामबाय। सिगां कारावके मिउजिकसो बानायोमोन कारावके मिउजिकआबो मालायनि मिउजिकफोरखौसो बानायनाय जायोना कपिराइट फैयो। होमबालाय खमायफिनजोब्बाय नामा होमबा 2K जाबायमोनबा? आनसाब खालामफिनबाय खोमाबा इसोरो। अ वाच टाइमा 2K जाबायमोन आरोना। आंनालाय साबसक्राइबसो जाबाय जादों सानदोंमोन। खौ दाननाय लोगो लोगोनो गासिबो जिर' जाफिनो ने भिडिअ ब्लग भिडिअसो बानाय मोनदों माथो नोंलाय ना निउसनि मोनसे दं माथो। लाइभआव नायजायालै लाइभआव नायबोला जागोन दे सापर्ट होगोन भिडिअखौ लाबोबानो जाबाय। अ भिडिअ लाबोगोनबा लाबोबाय था थाब थाबनो। नायग्राफोराबो एसे हेल्प जागोन आरो ना नोंथांनि भिडिअखौ जिखि भिडिअखौ मोनबाय थायोब्ला। जोंना बयसफोरना माने सेंग्राफोरना चेनेला थाब ग्र' जाया। सिख्लाफोरना चेनेलाबा थाब ग्र' जायो आरो बिराद थाब ग्र' जायो। आं माबानि मा होनो डिस्ट्रिक्टआ उदालगुरि ओमफ्राय एरियाया जोंनिया डिमाकुसि गोलैयो ओमफ्राय गामिया गालासुबा होनना बुङो। नोंथाङालाय बबेनिमोन? आंना चेनेला र' दे आइडि बेलेग दंबावो बेजों नोंखौ सापर्ट खालामना होनि र'। उदालगुरि टंला होमबालाय खाथिनिसो माथो। उदालगुरि टंलाबा टंला मा गामि?
ना टाउनावनोखा नामा? रतनपुर रतनपुराव सासे सिनायनाय मानसि दंमोन। नोंथांमोना सिनायगोन ना सिनायाबा बेखौ रत्न होनना बुङो आरो बेखौ बेना मुङा रत्न सिगां माने डेलिभारि खामानि मावदोंमोन आरो जोंजों लोगोसे सेड' फेक्सआव। खाथुवालपारा आं खाथुवालपाराथिं हाबैनो मोनदोंथ'। थांबाय थायोमोन ना मालाबा मालाबा बिथिं खाथुवालपाराथिं गेजेर गामि गेजेरथिं। सुइस गेट खाथियाव नामा ना बिनि एसे भितुराव? बिनिया र' बे खाथलपारासोना बबेनिमोन मथे बे रतनपुरल' होनना खोन्थायोमोन आरो ओमफ्राय गामिखौ खोन्थाद्रायामोन बियो। मानसिया बर' खिन्थु बर' बारा रायलाया आरो बिसोरो टाइटेलफोरखौ बर'आवनो लिरो। आं मोनसे आइडि होदों र' नोंनियाव सर्टआव। मागान बबेथिं आं खोनाफेराखै। अ खाथि र' बे नोंखो नों बहा फरायनायमोन नोंलाय इउ एन एकाडेमि ना दरं कलेज? नामजों बाय सिनायनाय रखम नांबाय थादो। दरं कलेजावनोमोन ना? होमबा जोंनि गामिनि सोरखौबा सोरबा सिनाय मोनगोन खोमा र' नोङो फार्स्ट इयारखो 2013आव जयेन जानायमोन नामा? आंबो दरं कलेजावनो फरायदोंमोन आरोना सिगां।
नों कृष्ण मदद लोगोसेमोन नामा फरायनाया फार्स्ट इयाराव मेबा कृष्ण ओमफ्राय गोमसारा माबानिमोन सिनायबाय दे नोंखो दालाय माथो मावबाय थादो दासान्दि दायो हिनजावसाफोरनि लाइफआव हाबैलायनांसिगोन आरो दसे ओरैनो टाइम पास औ बबे खोनथे माबाथि नामा मा होनो बे सार्कोल अफिस खाथियाव नामा ना नैबे माबाथिं बास स्टेन्ड खाथियाव पस्ट अफिस अ नै टाउन कमिटि खाथियाव आरो ना पस्ट अफिस टाउन कमिटिनि पस्ट अफिस खाथियाव बेनाव बुक्स दखान अ दोङोथ' दोङो गावनि नोंखा नामा आंबो सिगां भेरगावआव थायोमोन माबायाव मोनसे कम्पिउटार स्टराव भेरेंगा एस'सियेसन एस'सियेट नायनांगौ औ बेयावनो थाखायोना थांलाय फैलाय खालामो फैयो ना नागिरदों मा फैद' गोग्लैजागोन हाखरथिं आंबो सिगां थांलाय फैलाय खालामोमोन फार्स्ट साइकेलजों थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन ओमफ्राय गारनायबो जाबाय आरोना दाथ' ओरैनोसो दंबाय थायो
थांफिननांसिगोन माबायावनो बारावनो जागोन दे मालाबा टाउनाव थांबानो नुयो माथो होनो हागोन खालामगोनथ' आरो आंथ' ब्लग भिडिअ'ल'सो बानायबाय थानाय जासिगोन सिगांनि बायदि बानायनाय जाला ब्लग भिडिअ'बाबो आरो दा मोजां एक्सपार्टबो जाथ'वाखै नालाय लासै लासै सेस्था खालामलांनांसिगोन आरो साक्सेस खालामनो थाखाय ब्लगखौनो लाबोनांसिगोन आरो माथो खालामनो आरो बेलेग कन्टेन्ट लाबोनोबो रोङा मटिभेसनबोथ' लाबोनो हानाय नङा आं दालाय बुकशपावनो दं नामा माने आंना ब्लग बानायनायाबो गाज्रिसो जाबाय जेबो इन्ट्रडक्सनखौनो होनाय जायासै आरोना डाइरेक्ट फार्स्ट ब्लगब्लाबो माने सिनायथिफोरखौनो होजोबनाय जायासै गावनि इन्ट्रडिउसफोरखौ जानला मानलासो होग्रोबाय आंना नामखौ सोलायबाय आं माने चेनेलनि नामखौ बड' मिक्सारसो लादोंमोन आगोलाव नेमखौ ओमफ्राय दा ब्लग चेनेल खालामफिनबाय आरो बेखौनो साबसक्राइबाराबो एसे थाखानायखाय मिउजिक बिहरबाय थायो मानसिफोरा दाबो आं भिडिअ माने आंनाव नाम्बार होना दोनबाय नालाय 93652057 93652057 जाबाय दा SMS हरना दोन वाट्सएपाव नाइन थ्रि सिक्स फाइव 205738 मबाइल गोदान लानो गोनांमोन फैसायानो बायजोब्बाय मबाइल गेबजोंनो भिडिअ बानायबाय थानांदो फ्रन्ट केमेरायाथ' हामथारा
रियेलमिफोरा माबायदिबा सोलिगोनदां ना रियेलमि 10 प्र'फ्रा आंना भिभ'आबो बाय थिगानोमोन माने ग्लासा एसे गाज्रि जाबाय आरो थिगानो दं केमेरा कुवालिटिफोरा थिगानो ना आं 9 प्र'खौनो नायबाय थादोंमोन ओमफ्राय लानो साननानै फैसायासो बायलांजोब्बाय न'आवबो होथारदोंना जाबाय न'आव माने माइ हानायनि बोथोरमोन नालाय बे समाव माइ हानाया हाजिरा होदोंमोन एबारे सेस्था होफिननांसिगोन र' लानो नंगौ नामा भिडिअ'आ इदिट खालामबा एसे ना कुवालिटिया गावो नामा अ होमबाथ' थिगानो एप्सआव एसे इदिट खालामबा मोजां नुगोनदां कुवालिटिया थिगानो जायोबा गावाबा भिडिअफोर इदिट खालामबालाय मा एप्सजों इदिट खालामोमोन नोंलाय इदिट खालामबाथ' मोजां नुगोन नोंनिया काइन मास्टारा बारा थिग नङा माबाखौ ला नोङो VN एप्सखौ ला VN एप्सआ माने वाटारमार्कबो गैया फ्रि आरो बेयो ओमफ्राय बेयाव कालार ग्रेडिंबो खालामनो हायो क्रमाकिबो दोङो आं दा VN आवसो खालामबाय थायो जेरै लाइट रुम मोनसे फट' इदिट खालामग्रा थिग बेबायदिनो कालार चेन्ज खालामनो हायो आरो ग्रिन स्क्रिनफ्राव भिडिअ सुट खालामनानै बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामनो हायो काइन मास्टारनि बायदिनो सिगांनि काइन मास्टारा एसे मोजांमोन दा आपडेट होबायना दा आपडेट होनायनिफ्राय आंनिया जाला आरो मदमोन आरो वाटारमार्क गैयिमोन दा वाटारमार्क गैयियानो नै दा लानायाबो वाटारमार्क गैया थेवबो बेयाव इदिट खालामनाय जाया आरो हें जालायलाङो आंना भिडिअआ काइन मास्टारजों इदिट खालामबा मबाइलानो हें जायो बेखायनो VN एप्सखौ लाबाय केपकाटआबो मोजां खिन्थु केपकाटआ जोंनि इण्डियाआव जाया नामा आंनियाव मबाइलाव जायानो
दाखालिबो ट्राय खालामदोंमोन जायासै। एमबिया बुरजा जाहैयो र' भिएनएफजों इदिट खालामबा। सोरबा लाइभ होबायदां कबिता दैमारि। दे लोगो थाथ'दो ना भिडिअ आपल'ड होबानो जाबाय सापर्ट खालामगोन। आं ओंखारथ'नोसै चार्जबो गैला 5%ल'सै थाब थाब जोबग्रा जाबाय आंना मबाइला। उनाव लोगो मोनलायसिगोन ना टंलायाव थांबोला लोगो हमलायगोन मालाबा। थेंक इउ दे लाइभआव फैबाय।